Bởi đó mami phụ trợ thằng thế chứ mà bài dương. Fuji야. 비디오 클럽에. 뭐 어떻게 봐 가세요? Mami mắc xem lagu. Ang lại gang chưa nào đừng đã. लोगोफोर गोदान भिडिअ बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो मोजां दं ओमफ्राय दावबो एसे जोङो बैयावहाय आब'मोननावहाय फुजायाव थांनाय सिगां जोङो आब'मोननावहाय दैसाफोरावहाय दिनै मोनायावहाय सारअन्थाइ गावदों बेखौहाय नायग्रोगोन बेनिफ्राय बिनि उनावसो जोङो दुर्गा फुजायाव थांगोन बेनिफ्राय आङो दुर्गा फुजायाव थांनायखौ भिडिअखौ खालामनाय नङा लोगोफोर मानो होनना बुङोबा जोंनियावहाय बिदि सिलायल' फानो आरो सिलाय बायदिसिनाल' फानो बेलुन फुथुला बिदिल' फानो ओमफ्राय खेला खेलि गैया ओंखायनो आङो भिडिअखौ खालामनाय नङा ना बेदर जानानै आं फुजा दिनाव भिडिअ खालामनाय नङा आरो बेनिफ्राय जोङो सारअन्थाइ गावनायखौ नायनो थांसै ओमफ्राय ड्रेस गानग्रोनोसै आरो र' Nama tilanialah. जाबायहाय नै गानखांबाय आयौ ओमफ्राय नों दाबो खेबगासिनो दं आरो माबा मोनसे खोथा बुंगोन लोगोफोर नोंथांमोनाबो बिदि गुसु खालामगासिनो जोबजासिम नायला अब्लासो नुगोन सारअन्थाइ गावनायखौ नैबेगाबो गोजाबजानोथार आंना थौदो बिदिबा थांसै ओमफ्राय नै जों लोगोफोर थांगासिनो ओमफ्राय न'आबो गोजानथारानो ओमफ्राय हाग्राबारि थांनांगौ आरो ओमफ्राय जोङो नायब्रबनानै फैनोसै नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे माबायदि गावदों सारअन्थाइआ नायदो बेजोंसो गावफ्लांदों हो न' सिङाव मारैहाय दंस' जाखो कारेन्ट बलाबो मिटाराबो गासिबो ए बेयाव माबादों हाग्रा फुदों मा बेखौनो नायब्रबनो होननानैसो फैदों जों खोन्थाहरनायखाय सारअन्थाइ नागिरनो ए बेखौबो गावख्लाबदों जोंनावबो जों जोबदों गासिबो नंगौ बिसि गिदिर जों आंसिनालाय नालागोनै न' सिङावनो जोंनावबो जोंदोंथ' बिदिनो बेनोब्रा थिङाबो बेनो नामा सर्ट जाहैबाय थिङाबो गब्लंदोंथ' हनै थिंखौबो बुखारदों आरो हनै गंगाबानि गया बुफ्लेजोबदों है बे गया थांलाथ' अबेया नैबेयो दाउस्रि बासा लानाय बायदि जाजोब्बायना थांबाय फैसाया 120ल'नो हरनो हाबाय आङो फट'बो थांदों थैसिगोन मा अबेजों मा एसे फैसा जोरबाय थानो दे आंहालाय ओरैनोखौ माबा गावखाजोब्बाय नामा सानदों बेनिफ्राय नै मिटारखौबो सेसखा थार जजोबखानाय नायनाय जानाय नंला बियो गोदान खालामफिनाबा नै थार जजोबदों न' सिङावबो कारेन्टआ नुबाय